मायंआलाय आयं लाफाथि आयं हिनजावा थुरिबारियावसो रुवाथि सोंनो थांनो नागिरदोंमोन आयं नोंनोबो गालांखासै नामा आयं गालांदो बेयावनो हाब माबा बुरिसिन देलायलाय साबसिनसो नुलाय लांबायब्रा सोमखोर बिमा नोंखौलाय नंमारगौ बोरायफोर बुरिफ्रा नोंनि मुंखौ मागोना सोरगोनि अप्सरानि मुं बुरबुसिखौ दोनमाराखै गावखौनो दासो सेंग्रा गोरलै मोनखो ना माखोसै नोंलाय बिहामजो बिजामादै मोननो हामलायनाय फिसाजो फिसाला थालायनानैबो हा गोसोखौ मानोथो बोराय होनानै लानांगौ फाले ना नङा मोनले दादां नंथारगौ आयं गोसोखौ बोराय होयोब्ला देहाबो बोरायफायो नंखायनो गोसोखौ बोराय होनो नाङा आरो दाजाब देरहरबाव दे आयं बे खुमब्राया हानानै संदो दे आयं मोले दारजां आयं बे दाउला भेराया गोदानानै लाफाथिनो होदो आयं हागोन आयं सोमखोराबो दिनैनो थांफिनसिगोन हस्टेलाव क्लासआ सोलिफिनबाय नामा हा सोरखौथो सोंहैनो फालाय हनै थुरिबारियाव नादेबनि फिसाजोखौ दानो नागिरखायाबा देनां मोनस्लाबलायनाय नङा ए मा खालामदों नादेब माथो उरबुसिसोलाय माबाहाय नै इन्दि फुथुबसो लुगासिनो दं आं थांनाय सिंखावरि बै खामलायखौ बोथ्रोदनानै होनो मादैनो गावनो हैनो हाथारो दे जिरायदो हामाना आथिं लावबोदों माबाहाय आं मावग्रासो खबर लानो फैदोंमोन हा हनै थाग्राजों रायलायदो थाग्राया आंसो बन्दोबस्तखौ आंसो खालामगोन हा दे रायलायदो बेथना संसाराव जा सोलिदों बेनो जागोन नाथाय आङो बेखौ बुंखायो कुकार गेस दंना गैया माइ मिल दै साखोग्रा मेसिन दंना गैया टिभि दंना गैया आरो सेंग्राफोर दंना गैया बेफोर सुबिदाखौ होनो हाब्लासो आं थागोन हाब आदै आंथ' गेसबो लाथ'वाखै आरो एफा बुरजा मानसिनि जानाय जोंनावलाय बहा गेसजों फोमोननो हानोसै आरो जोंलाय गामिनि मानसि जोंनावलाय बहा माइ मिल आरो बहा दै सारखोग्रा मेसिन थानोसै आयौ जेबो गैयै माहाजोनफोरनाव आं थाहैयाहाय दस्राफोरखौ सोंहैदो माबाया बिखायानो खावसे थाल्ला गाथारबाय आंहा आयै बोरो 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 फै फाग्ला हंगारमा आखिनाना आगदाना गादो आं अरजाबहोफिननि बेनाबाथाय बाराद्रायथार बांद्राय जाथारो बाराबा दा आयं हुवानो खोन्थाहरजागोन आंजों आंहालाय नै बेखौसो सावजानो फैखादों ओइ लाफाथि अन्नानै एसे सावनानै हरदोब्रा आं अननोबो रोङा सावनोबो रोङा आंहा ओंख्रि एरनांगौ न नोंहा नैबे खिथुखौ जादो खुगा बारा जानायनि नाथाय नैबे मोननैखौ हले दाजादे हामानो सावां सावां मुगै सुगै
हेलौ सोमखोर नोंथां हाब एफा गोबाव मा जाहाबालै ओजों आमोखिया जोंनाव सोंलागासिनो हाब नंथारलै बियो सिबाय निजिरा खमाम थामथा गोसोना दं नोंखौ एसे फाक होबावबा अन्थाइ बायदि गोरा जाबावसिगौमोन खोमा देलै दे नोंसिनाबाथाय कल्पनाफ्रानो बहाथो थांनो बर मोननायखाय टाइम पास खालामनो टाउनावनो सोमखोरा दाबो हस्टेलाव फैफिनाखै नामा बिरदाव फैबाय जोंबो दासो लोगो मोनदों हस्टेल गेटआव अन्नानै खोन्थाहैदां केन्टिनाव दं होननानै मा जाहोनो दे आं कफि लोंहोगोन मानसि नाहरनायखौ मिथिया नाहरगोन गावसो खथाय गगोन थ'ना मबा निजोम जायगायाव जिरायहैनि थ' सोमखोरा दा नों आंखौ मानो गोसोआव दुखु होबाय थायो होमबा आं नोंखौ मा दुखु होखो नोंहा होमबा एफा गोबाव न'आव थांनानै थाहैनांगौ आदा आं नोंखौ दसे नुवाब्लानो थानो हाला आरो नोंनि थाखायनो आं कलेजखौ बन्द' जाजानो बाबाय निजिरा नों आंखौ एसेबां गोथौ गोसोजों मोजां मोनथारबायना नोंनि खोमाया आंनि बिखायाव होननायसै बेसेबां माइ सौनाय बायदि दुबदुब दुबदाब सुग्लिदों बिखायाव दांनानै नायनाय बेसेबां रोहो रोहो खामग्लिदों अन्जु APSC परिखानि थाखाय बिजाथिफोरखौ आरज बिलाइ होनो थाखाय खावलायहरदों आं बे आनजादखौ खेबसे होबावनोसै नामा होबावबानो जाबाय इसोरा अनोबा खेबसे नङा खेबसे जफैगोन आदा आनजादखौ होब्लाथ' आङो पासखौ जाखागोन नाथाय पास जामालाय मा जानो अन्जु दानि दिनाव रां होनो हायाब्ला एपइन्टमेन्टखौ आं बोरै मोननो गैया होननानै जनानै थाबा जानाय नङा आदा गाराया जाब्ला मुलियाबो ओंखारो नों मा बुंनो सानदों अन्जु आं रुवाथिखौ थाफिनसै आदा रुवाथिनि बेथना फोलोमनो थोआ अन्जु आं बेनिखायनो नोंखौ मालायनाव दोननो बाबायमोन नांगौबा आंनो दिन हाजिरा मावनोसै नों बिदि दासान आदा BA पास जालायनानै नों माब्रै मालायनाव दिन हाजिरा मावनो आं नोंखौ मावनो होनो हाया आदा नांगौबा आं जेलाव थागोन बे माहाजोननाव गोबाव सम फैगोन आरो आं रांखौ बिग्रायजोबनानै लाबोगोन अन्जु नोंनि रुवाथि संनायखौ माबा बिहामजो नागिरनाय बादिसो मोनथारबायलै आं खुसिसो मोनदों खुसि मोनाखैलै बिमा नोंनि सानफ्रामबो रुवाथि नागिरनाय खस्थ'खौ नुनानैसो बुंदां मालाय रुवाथिफ्रा मेसेंब्लाथाय न'आव जिरायनो लुगैयो बा फिसाय जनायनि असिलायै सि दाथुमो
सोरबाया सोरबा नायफैगौब्ला सोंफैगौबा लामा नायनानै थायो खायफा खायफा दाहोना रुवाथिया खोथा होलायनाय थाखायो नै आयं नैबे नोमायाव लोंनाय खाबा लांफादो दिनैलाय बहाथो सोंनाय हैनो नागिरदों आयं ह नैबे दावलिगुरियाव बे अखालि दायना दायनि होननानै बिमा बिफा बुथारजानाय गथ'आ बे मावरिया गथ'खौनो सोंहैनाय नां ए आदा बेदरखौ जाजोबदो जादो ना नांला मानोथो हरजोबखो आंलाय जादो ए ओंखाम जाबायबो औ आयं मा ओंख्रि जाखोमोन आयं दालि जहल बेदर एवनायसोमोन ए जिरायफैफादो हा मानबा फैदोंमोन आयंआ ए आं ह नैबे आयंखौसो मावग्रा सोंनो फैदोंमोन थायोना थाया थायो आयं थायो थाग्रायाथ' थायो नाथाय आंसो दोननो बाबायमोन आं थाहैगोन आयं आदाया दोननो बाबाबो न'आव थानानैलाय माथो खालामसै नोंनि गोसोसै अनजु बारा सिन्था खालामनांला आयं मेसेङाव दाहोना साथाम रुवाथि सानै लाखायो बारा खस्थ' जानाय नंला माइफोरखौबो मिलावनो हैखायो सौनांखाला खस्थ'आ आंनि थाखाय जेबो नङा आयं नाथाय आयंखौ फंसे खोथासो खावलायनो लुगैदां मा खोथा आयं नाथाय आयंआ बेथनखौ खेबसेयैनो स्र' हरजोबग्रोनांगोन मानोना आदानि खामानिनि थाखाय रां नांगौ जादों दे जागोन बियो आयं नोमायंजों रायलायनानै होगोन आं माबाया आवसावाखौ आइयै मा इसे गोदैलै मा जादों मा चक्लेट लेट देम ग चक्लेटनि गोदैफ्रा माथो मोनजानानै गोदै मोनखो होमबालाय नों दहाय आवसावाखौ बुंनाया जेन'ब्ला हाबा जागोदान बिसिया फिसायखौ अननायजों बुंनायसो इसोर लाजियाबो मोज्लि दारजां मोख्रि दैलेलेया नोंखौलाय सोर हाबा लालाबायनोहाय ओइ लाफाथि नोंबानो आंनि बिखायाव जौजों गेव गेव सुनाय बायदि खोथाजों सुयोब्रा नों जुदि बेबादि आंखौ दुखु होबाय थायोब्ला आं उन्दुग्रा सौरायाव दिन्दां फासि नांनानै थैगोनलै आङो हाबाब मानसि बिलाइ सना खोदैजों मोदैजों दागाबसै सना दागाबसै नोंहा मानो आंखौ लाव लाव गोसोथोनांगौलै आंबा गावखौ आमथा आमथा गोसोथोगोन दे हामबाय दागाबसै आंबो नोंखौ जंखायदोंसो आंबो नोंखौ सिरि सिरि मोथो मोथो आमथा आमथा मोजां मोनखायो देलाय बिदिबालाय खेबसे ओहाय मा सोरबा फैसनगोन आं मिथियालै आं मिथिया
नोंसोर मा रायलायदों हा गोसथोलायनोबा मोजाङै गोसथो सैमा हरलायनो हायाबा मुस्किल दं मा जाबावनोब्रा बे मोगथांजोंलाय बेनावबा मा दुखु दं गावसोर मिथिसिगौ शिलंआव फरायनो थाहैनायनिफ्रायनो माबा बोरै जाखोथाय ड्राग्सबो सोबग्रा जाबायनो हनै आयं हिन्जाव रुवाथि गोदान लायनाया सफैबाय बहा न' आयं नोंनि गोदान लोगोखौ न'आव लिंलांदो मोजां मोननाया धोनि गोरिब गेदेर उन्दै बासिनो हाया लाभ इज लाइफ नों मानो गावखौनो इसिबां उन्दै साननानै लायो होनबा बिलिफां रंगिना नों मा बुंनो सानदों बेखौ आं गासिबो मोजाङै मिन्थिजोबगौ नों नोंनि बे साननायखौ गोरबो बिखानिफ्राय बोखानानै गार नों आंखौ बिब्दि रावजों दुखु दाहोसै बिलिफां आं मिन्थिगौ बिलिफां बे संसाराव नोंहा नोंनि बिनानाव अनजुनि अनगा रावबो गैया बिलिफां नोंनि अरायनि जिउनि लोगो जानानै नोंखौ सिबिनो गोसोआव थिरां लाबाय नों हास्थायनाय बायदि आंबो हास्थायो रंगिना नाथाय जोंनि गोथार मोजां मोनलायनायाव बबे समाव मा रोखोमनि बारहुंखा बारबोगोन रंगिनाया माथो बे दायनानि फिसा थि गैयै बिलिफांखौ गोसथोयैनो नों खोनायाखै खोनानायालाय खोनाबाय खोनामालाय आंलाय माथो खालामनांगौ हिन्जाव मानसियालाय जानाय नंला माबार गोख्रैनो गुबुन लामा दिहुननांसिगोन खोनासंलाय बै थुरिबारिनि मंगल माहाजोननि फिसाज्लाया इन्जिनियार कर्स फरायनाया जोब्बाय नामानो दा बिफाया मोनोब्ला साख्रि मोनथ'वाब्लाबो हाबाखौ होग्रोनो सानदोंनो बेखौनो रायथिनांगौ जाबाय नामा मालायबा लांगोन ना लाङा फसायगोन ना फसाया बिबा लाङोलै मानो फसाया जानो दाख्लैमबा बे जोंनि गामिनि सायरामजोंनो रायलायसो गारदोंनो नै सायरामा आंनो खोन्थाजोबखाबाय हा बिदिब्लालाय माबार थाब खब्रा खब्रि खालामदो जुदि गलाम होनानै नोंसिनि आइ आफाया हथ्रा होननानै गुबुन राहा लायो नों बिब्दि दा बुं बिलिफां आं हागौ मानि आइ आफाखौ राजि खालामगोन इंराजियाव मोनसे खोथा दं रंगिना All people honor the rich man, but no one care the poor man. नों गोसो लोरबां खालामनानै दाला बिलिफां आं जेब्लाबो नोंनिनोखा निजिरा बै अबंलावरनि सोरजिनाय हाजो हाला समायना मिथिंगानि महरखौ नायनानै नों मा सानो अननायनि लैथोआव अराय गोजोमनानै थानो गोसो जायो आंबो थौ निजिरा बर'नि बै जारिमिनारि बिलाइसि जाहाथिं बेरायहैनो थौ निजिरा जों बावनो बेरायहैनो थौदो
जों दिनै नोंनि मोदोमाव बे मोजां मोनलायनायनि महरनि नेरसोनखौ दानख'नानै थैस' थांस'नि रादाय खाबाय। ओइ थाग्रा मा डेभिड जोंथ' बेखार मानसिलै जोंखौ सोर सिख्लाया मोजां मोनोब्रा दाबायदिनि सिख्लाफ्रालाय माब्रा जेबो नङा है दानि सिख्लाफ्रा गारि मथर थाब्ला ओरै खारफायोलै नङालै थाग्रा जोंखौथ' दुनियानि मानसियानो फाग्ला जग्ला गुन्दा होननानैसो मिथिगौ नंखायनो आं सानदों मा सानदों मिथिबाय थाग्रा जों जायखिजाया मोजां सिख्ला नुब्लानो बोनानैसो लानांसिगोन बेथ' जोंनि थाखाय मा गोब्राब हाबा हेलौ देबे अ वेलकाम वेलकाम yes ए डेभिड औ नै सोरबा सिख्ला बेखौनो नाजाग्रोनांगौ जाबाय ओके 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 राइट मा जारौ मा मुं नोंना आं नोंखौ जोबोद मोजां मोनबाय आं नोंखौ हाबा खालामगोन सना नों आंजों थौदो मा नंखाय सिख्लाथारा आंखौ सोबाय हगार भाबिफोर
जोंनि सारा बिदिखौ सुखुवा सार जाथाया बोरै बोरैथो जामोन फालाय सार आं हारसिं फैबाय थानायाव जर जलुम बुंख्रुबनानै मटर साइकेलाव दिखांनानै लांखारनो नागिरदोंमोन सार हा बुंख्रुब खालामनानै माबाफोर खालामबावा नामा सार न' पास सोरमोन बिसोरलाय मुंफोरखौ मोनथियाब्लाबो बे टाउनाव मानसिफोरखौ फां बुंहरलाबाय थाखायो सार बुजिबाय आङो बिथां सौफैसनामोनब्लाथ' थेंक इउ नोंथाङाबो समाव सौफैयामोन थेंक इउ आंखौ बयबो इन्सपेक्टर मोसारि होननानै बयबो मिथिखागौ आं सोमखोर नार्जारि क'क्राझार कलेज बयस हस्टेलावनो थायो हाग्रा बंग्रा गैलिया होननानै मोसा लख्रा गैलिया बे नंलिया मानसिफ्रानो मोसा लख्रानिफ्राय उदखारिसिन जानो हमबाय दिनैनिफ्राय नों हारसिं दाबेरायसै जोंना सारा नंखायखौ बुङा थिगखौसो बुङो खोनासंनानै ला जुगा थिग नंला थादो गोनां जायोबा पुलिसनि हेफाजाब लानो दाबाव जोंनि पुलिसनि डिउटियानो रायजोखौ मदद होनाय थेंक इउ सार सोमखोर बबे इसोरा नोंखौ बिथिं बोज्रेदबोआ होनबा इसोरा आंखौ लिंबोआखै आंनि गस्ला जेकेटा नोंनि खेराखौ बोरै गाननो रोंखो होनबा इसोर फैदो आयै बे आंनि कलेजनि लोगोफोर आलासि जानो फैदों ए दे हामदों थां ड्रयिं रुमाव फज'हैथां फैदो आइ अनजु मा आयं हनै दै हैथां दे आयं हरनोबो रोंला नोङो ना आं थिनहरनांगौ नोंनो नामा बे सिंगोल मानसि गोदाना मा मुंब्रा जारौ अनजु नोंनि रायलायनाया अनजाथावथारलै जारौ खोनासंलाय ओंखाम ओंख्रिफ्रा मोजाङै सं जाब जुबजों जानाय नङा जों हले एवखां सावखांखौसो मोजां मोनोलै नों जेरै नायनो मोजां बिदिनो मोजां संब्लासो जागोनलै जों थांलाबो मा खोनासंबाय थाखो ना सेंग्राफोरजों रायलायनो मोननायखाय खहाबथारदों मिथिखा ओंखाम ओंख्रिया 1 घन्टानि उनावनो मोनजोबनांगौ नङाबा मुस्किल दं आफा आयै नोंसोर बबेहाय दङ दिनै नोंसोर थानायमोनब्ला आं मालायनाव रुवाथि थानांनाय नङामोन बेबादि लाजि फोनांजानाय नङामोन नै माथो गाबखोमागासिनोसो दङलाय नोंलाय मानोलाय गाबबाय बायखोसै मा जादों नोंहालाय ना नोंबो आंनि फिसाजो मन्दिराखौ नुनानै आंनि फिसाजो मन्दिरा बायदि लोगो लानानै आलासि जानो लुबैदों रुवाथिथारानो आंनि फिसाजोजों एसेखौनो रायजानो हाया नोङो सिरि सिरि थादो ओंखाम ओंख्रिफ्रा माबार संदो मालाय दानो जानानै थांफिनोनो बिलिफा मा सानहाबामोन जों बायदि दुखुथियाहा सानहाबनायनि अनगा मा थाबावनो दंगिना
बिलिफां नों मानो गावखौनो हारसिं साननानै लायो होमबा आंबो दंना नोंजों देहा मोदोमा नङाब्लाबो गोसोआ बिलिफां नों मानो आंनि इसेबो खौरां लाया नों मानो जोंनाव इसेबो थांथ्रा नों थांथारैखायनो आं नोंनि खौरां लानो फैदों आंनि खौरांखौथ' नों मानो लाबावनांगौ रंगिना रंगिना नों आंनिफ्राय गोजान थानो नाजादो नों आंखौ अरायनि थाखाय बावगारलांदो बे जोनोमाव आंहा रावबो गैया बिनानावनि अनगायै नों बिब्दि दा बुं बिलिफां आं सहायनो हानाय नङा नों सहायनो हानांसिगोन रंगिना मानोना नोंनि नोमा नोम्फाया नोंखौ आंनो दायनानि फिसा आरो गलाम होननानै हरानो नोंनो सोर खिथाया बिलिफां गामि गंसेनि बाथ्राखौ आं मानो खोनाया रंगिना बिबारा बारोब्ला मोदोमनाया गावनो गाव बारजों उरायखायो आइ आफायालाय बिदिखौ बुंखागोन आं बेखौ खर' साया आं खर' सायो रंगिना नों दिनैनिफ्राय आंनाव दाफैसै रंगिना आरो नों दिनैनिफ्राय आंखौ बावगारलांदो बिलिफां नों बिब्दि दा बुं आं नोंखौ बावनो हाया रंगिना नों बेफोरखौ मा खालामखो रंगिना बे आंनि नोंखौ गोथार मोजां मोननायनि नेरसोन बिलिफां आंनि सोलेरा थैनानै हा जाब्लाबो आंनि जिउमाया नोंखौ बावनो हानाय नङा बिलिफां रंगिना रंगिनाय आं मिथिगौ आइ नों बबेनिफ्राय फैदों नों बिलिफांखौ लोगो हमनायखौ नागारदो आइ मानो आफा बिलिफांखौ मानो नों हिन्जावनि फिसा हिन्जावखौ खांनानै मोजां न'खराव मिलायहरनाया जों बिमा बिफानि धोरोम बेनो जोंनि मावनांगौ हाबा जों नोंखौ थुरिबारिनि मंगल माहाजोननि फिसाज्ला दैथोन इन्जिनियारनो हरनो रादाय खाखाबाय आइ गाबनानै जेबो जाया आइ जों नोंनि मोजांनि थाखायसो बे खामानिखौ मावनो आखायाव लाबाय सेंग्राया मोजां थांगोन जौबो लोङा सिगारेट ओइ जिरख'नाय मा आंनि अननाया थावा नामा नोंखौ बिलिफाङा माबादि अनोमोन नोंखौलाय गुरै बिलिद बिलिद अनथारोमोन ना आंथ' बेबादि अननो रोङा नङा होमबा आं अननो रोङा आं खालि जौ सिगारेटखौल' अननो रोंगौ
जौ लाबावखो फैदो फै ओंगा फैदो उन्दुनो गावबा गाव उन्दु आंहा उन्दुनायजों सोमोन्दो गैया ओंगा हामा दैथुन जिउआव बेबायदि जौ सिगारेटजों दिन थांनो सिरि था सोर नोंलाय आंनि जौ लोंनायखौ होबथाग्रा आंनि बाइकआव गाखोनबा ओइ जारौ फै हायनारि आंजों गाखोनोबा आंना ओइ चुन्दुरि ओइ चुन्दुरि ओइ हिर' गावखौनो गाव बलिउडनि हिर' बायदि मोनदों नामा नोंलाय सिख्ला सिखारनाय मोननायखाय नोंसोर माने खनसे नङा खननै बेफोरबायदि आखल दिन्थिदों मानो एदावनो मोजां मोनो नोंसोर नोंथ' नोंखौ जेबो बुङाखै जोंहा नैबे हायनायखौसो जंखायदों फै हायनाय खबरदार बेनि मोदोमाव आखाइ दाहो नोंलाय मानोथो गुबुन सिख्लाखौ आखाइ होखो 나이그놈! 너콩 산지 소모 엉니 카람나 하야바 니즈라 엉버 엉니 먹고 네베트남 라네 농아 문치바 니즈라 बियो सोर जाखो मन्दिरा
हाब अरखिथारलै ओइ नों मानो मालायनि गोसोनाय सेंग्राखौ नायनांगौहाय आं नायाखै आब' बिसो नायदों थाद बुरबक सिरथा आंनो जोंबाथाय उल्था उल्था दा बुंथार हो थां खाब्रै साबुथुं दां आरो खोनासं साहाखौ नों लाबोनो मोना दे आब' नों आं थानानै रावखौबो लाइन मारिनो मोना जिरायथ' आं साहा फुदुंनानै लायनि बे खिफुद रुवाथिया जेबो रोंनाय नङा गार नों बे ओंखाम संनायनिफ्राय जेरावबो ओंखारनो मोना जों थाङागौमानि मिन्थिबाय ना लोंदो साहाया हाब माला माला दुमस्लाबखोब्रा साहा दुंनोलाय बेसेबां गोबाव नांगौ गेसजों फुदुंनाय नालाय साहाया गोथाव जाथारदोंथ' दे माबार लों आंहा थांफिननांगौ टाउनाव खामानि दंथारो हाब एफाग्राब हाखु दाखुब्रा लोंस्लाबलायनो हायो सिखारथारदोबो रब्रा साहाया गोथाव जाथारदों बे साले अनजु रुवाथिनि थाखायनो रनजितखौ थाब लेंलांथारनांसिगोन ओरैनोबा हौवाफोरनि मेगना साबसिननिफ्राय थांनोसै होनलाय औ थ' मा जालाबायखो हारियाब थांनोसैबो आलासिखौ लाबोबा लाबोनानै मोनजास्लाबा मोनलोङास्लाबानो जालांजागौमोन आरोलै देनाय जाफैदो बुंबायना टाउनाव खामानि दं फै माबार मन्दिरा आइ आलासिखौ देनां लाबोफिनदो दिनै जेबोखौनो मोनजास्लाबलाङाखिसै बाहाय मिस ओइ सोरखौ मिस जालाबायखो आइखौनोलाय हा मा जाबावनो बे गथ'फोरजोंलाय लेखा फरायावथ' गैलिया थाथों मालाय कलेजाव फरायलायनाय सिख्लाफोरखौलाय बहा बादा होनो हानो निजिरा आं गाबोन न'आव थांगोन न'आवलाय मा मोनजानो सोरखौ नायनो थांबाय थानांगौसि आं आइ आफाखौ जोबोद गोसो खांदों आरो अनला ओंख्रि आरो नाफाम बाथोन जानो जोबोद गोसो दंसिगारदों आंखौबो लांफा आंबो थांफायो होद जाम्बि दानो गामिनि मानसिफ्रा हिन्जाव लाबोनो दावराव जागोन थार मोजां मोननाय बिदिखौ लाजियो आंथ' लाजिया आंथ' मोजांसो मोनो आं बुजिबाय नों आंखौ थार गोसोजों मोजां मोनाना आं नोंखौ मा रावजों बुजायबावनो नों माने एसेबो बुजियाब्रा समायलायलायनांगौ जाम्बिना जाम्बि होनबाय आं बारा गोबाव थाया आंबो निजिरा नोंखौ दुसु नुबोना आंनि गोसोआव थानांगौ थादो सना सोमखोर आंखौ खेबसे नाहरबाव
मानोथो गसंबाय थाखो आदा फैदो न'आव जिरायफैदो माथो कलेजा बन्द नामा आइ लवार क्लासनि आनजाद होदों बेनिखायनो फैथ'दां फैदो आदा आथिं आखाइ सुस्रा फैदो न' सुदो आदा न' आदा थावला नुग्रो मोना आंनि गोसोआ बे सिख्लाखौल' मानो गोसोखांग्रा जाखो होनबा आदा नामावगौमोन नामा आदा दैखौ ए नांला बिनानाव मा आदा नोंखौ सिनायनो मोनाखिसै बिनानाव नों सोर जाखोमोनलाय ए आं बे न'नि मावग्रा आदा आदाया माखौ सानहाबखो जेबो सानाखै बिनानाव आया खामानि मावनांगौआ नों माथो बावहायसो दाबो मावहैयाखै मानो आं थां मावस्रांहैदो माबार दे मादै नै फिसा बेफोरबायदि रुवाथि थाग्राफोरजों बारा दारायलाय मानहानि जायो दै होफैनायाव सिनायखायसो सोर होनानै सोंदां जेबो नङा आइ बेफोरबायदिजों राव होदावब्ला लाइ मोनो महर गोसा होननानै गावखौनो दा हगारसार गोसोखौ हमथा बे नोंनि फंबायाथ' न'आवबो फैया फैया खौरांफोरबो हरथारला मा जाखोथाय जावलियासो जाबाय गथ'आनो मन्दिरालाय बेबो बिब्दिनोसै सोरखौ सोर मा होनबावनो न'आवनो थाथेरा टाउनाव थांदो आरमा गाबोनसो फैयोनो दे एसे गोलांदो आफा हारामजानि ए दरबो खेवनानै होनो गियान गैला ओइ दा जोसिजोबगोन आं नोंना नोमा नोमफाया बेबादिनो फोरोंहरखाया दहाय आइ आफाखौ बिदि दा बुं फाब नांगोन
Melidarjang, Melidarjang. मा आयं थां नों माबार ओंखाम जाखांनानै बे दुब्लियाव माइ हानाय दाहोनाफोरनो ओंखाम हैदो थां रुवाथिफ्रा कल सिथ्ला सिबस्रांथोंसै जागोन दे आयं हाब देग्लाय जोंना रुवाथियाव खिथाब्रा मोनबा दाबायदियाव सैमा खिखौनो बरन लाबोला थौ फाग्ला मालाय माहाजोननि फिसालायासो मिजिरोनो दाख्लै टाउननिफ्राय ब्लाउस बायना होफैदोंनो ए बिदिसो होद जिरायदिनोलै हाब सबायजों दाउजों रोनो रोनो जाबोनानै खिनोसो ओंखारगारबायब्रा हैद बहायनो खिखा लांगानोसैलां ओरैनो खिनो ओंखारनायखौ लाखथाबनाय हुदा गैया आहा हाब खिनानै जि उखैफिनबायसोलै बे फाग्लाफोरनि बाखौ जागारलांसै नामाब्रा आंलाय हैद जाबा जानाय नंलालै हनै जोंना दिनै रुवाथिया खानाय गोसोंसो सालाफ्रा उखैनायानो हालानदां सालाफ्रा सियालफोर बादि खावथं फुथुं जिरायनानै दं हनै हाब मासे गोबाव जाब्रा मोले जादों दिनलाय माइसा दांनानै एसे लेट जाबोनायाबोलै मा ओंख्रिब्रा सबाय जहलसोलै हाब मैयालाय माथो माजोना सबायजों दाउजों संनो होनाब्रा बेखौनो हरथारबाय आंलाय माथो खालामबावनो हाब माथो दाउ दं मोनाब्रा ओंख्रियालाय फाग्लाया गावसोर लामायाव जाबोबाय नामा मा जाबोलाबायनोब्रा सानजौनायखाय सिखारस्लाबनो हायाखै नैलै फाग्ला बिगियानो दंमोन फाग्ला दाउआनो सिथारबाथारदोंमोन लामायावनो जाबोथारबाय फाग्लाया अले सालाया जाबोजोबमारदों फाग्लाफ्रा एसे थाल
जाबायरा होसिदोलै होसिदो एसाला मुलि देरजां मिथिदोलेले है जाखोलै जाखो फाग्लाफोर जाखोलै है नोंसोर मा होसो सालाखौ होसो मा ओंख्रि संदों अनजु लाफाजों नाथुरजों ओंख्रि गोबाव संदों आदा नोंथ' ओंखाम ओंख्रिखौ जोबोद गोथाव गोथाव संनो रोंथारगौ ना आं संनाया थावमा जाया आं जेबोखौनो रोङा अनजु आं नोंखौ जोबोद अननोबो ओंखारसोगारो थारैनो नोंनि महर मुस्रिया जोबोद अन्थाव बाथाव नंगौ अनजु नोंनि महरा थारैनो जोबोद नायबायथावथाव इस आदाया ओरैसो बुंखालाबायथारो जोंफोरबायदि हाब्रुनि बिबारखौलाय सोर नायसनलाबायसै नंगौ अनजु नों फोथाय आंनि गोसो गोरबोआ नोंखौ नुजेननायनिफ्रायनो जिउनि अरायनि लोगो खालामनानै लानो हास्थायो आयंमोनहा खोनाबा गाज्रि मोनगोन आदा गोसोआ थि आरो दिदोम थायोब्ला रावबो बोखानो हाया अनजु वार देयर इज ए विल देयर इज ए वे होननाय इंराजियाव मोनसे खोथा दं अनजु लाजियासै नोङो सासे रुवाथिसारानो आंनि बिदाजों लाइन मारिनो बे मावनायखौ मोनदोरा बाव अनजुनि जेबो दाय गैया आब' जों जेबो रायलायाखै मोजां गाज्रिसो मा मोजां गाज्रि बिलाय बिदि बुंनो लाजियासै मोनदोरा नों माखौ हामाखिसै बै लाफाथि मोजाङै होब्रा आदारा देनां जों सानैनि हाबायाव मोनजाबाय खोमा फाग्ला बहाय मानो फैलाबायखो खालि हिन्जावफोरनि खिथि खिथिल' बियो दाना आयं हिन्जावजों नुबा रायजागोन दा बियो रायालै फाग्लि देनां हाबा होनो होनखादोंना होमबालाय बै लाफाथि आं नोंखौ जोबोद खाथियाव मोननो लुबैदोंलै एफाराब खाबदाव हौवा बेलाय फैलै सना एसे खुदुंनि गेद'लै फाग्लि दाना न'आवहाय फाग्ला बेफोर खामानिया देनांसो